Hello लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ आपडेटआव गासिखौबो बरायबाय। फैदो लोगोफोर दिनैनि फार्स्ट भिडिअ आपडेटनिफ्राय। दिनैनि फार्स्ट भिडिअ आपडेटआनो जादों बिकास बर' अफिशियेल चेनेलनिफ्राय। बिथांमोना बैसागुनि गोदान भिडिअ आपल'ड खालामदों। मैथा बारिनि आगै दुरलाय बहा थांनो फैदों नोङो दालाय मैथा बारिनि लाय आगै दुरलाय बहा थांनो फैदों नोङो दालाय दाइनिसो खानायखौ बिरफुङो ना हाद्रि बाला बिरफुङो ना बहा थाङोलै रथ' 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 आगै दुरलाय बहा थाङो नों रथ' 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 गय बारिनि लाय लाफा दगा माखौ नायदों नोङो जागा जागा जायफोरा नायाखै डिसक्रिपशनाव थांनानै नायदो। फैदो लोगोफोर दिनैनि गोदान नेक्स्ट आपडेटआनो जादों D.S.R.T फिल्म प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोना मोनसे गोदान भिडिअ बर' गेंगस्टार लाभ स्ट'री बिनिनो मोनसे फिसा क्लिप जेब्ला बिथांमोना भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं बे चेनेलाव आपडेट लिंकखौ होगोन। नेक्स्ट भिडिअ आपडेटआनो जादों एक्स फेशन माल्टिमिडिया चेनेलनिफ्राय। बिथांनि गोदान रमान्टिक मर्दान सं नोंनि बे जारौ महराखौ पागला बायदि खालामबाय नोंनि बे गावदां महराखौ जावला बायदि खालामबाय सिरि सिरि सानसै आङो गोसो सिङावल' मोथो मोथो जासै आंहा गोरबो सिङावल' नोंजोंनो जुलि जानो नोंजोंनो रायजो जानो नोंजोंनो हाबा जानो नोंजोंनो संसार जानो नोंनि बे जारौ महराखौ पागला बायदि खालामबाय नोंनि बे गावदां महराखौ जावला बायदि खालामबाय। जायफोरा नायाखै डिसक्रिपशनाव थांनानै नायहैदो। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गोदान बर' भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय।